कारेन्ट थांलायबाय गरमजों आला खाला जानानै दङ। ओमफ्राय मोनसे भिडिअ मोनदों आं मिस्टार गबिन्द चन्द्र बसुमतारीनि। बिथाङा बिटिआरनि सेकेन्ड राजाखौनो होननांगोन नालाय डेपुटि चिफ हिसाबै। बिथाङा मालाय बा बे बाराव ओरैबायदि लायनो गावसोरनि सरकारखौ लायनो 100आव 100% देरहागोन बा चिरां आरो क'क्राझार बिपिएफआ 0 जासिगोन बे बाथ्राखौ बुंनो थांदों। ओमफ्राय इउपिपिएलआ सरकाराव थांनाय बाराव काउन्सिल इलेक्शन समाव बेसेबां कयटा भट मोनामोन, कयजन देरहायामोन नङा होमबा? ओमफ्राय बिपिएफआ कयटा देरहायामोन? ओमफ्राय बिथांमोना सोरखौ बबे हटेलाव दोननानै ताला उल्था मारि थेरलायना दोननानैसो खुंथायाव थानो हादोंना रायजोफोर, बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिनो बाखि गैया। आरो दा गोबां बाथ्रासो बुंनाय जायो। सासे बियो डिपुटि चिफ, ओमफ्राय बियो बर' जाथिनि बर' हारिनि थैथां खामानि मावग्रा मानसि। बियो बेसेबां बर' हारिनि सिन्था खालामारोमोन बेबो एसे साननो गोनां जानानै फैदों। गावनि समस्थियावनो दा अदालगुरि डिस्ट्रिक्टआव भैरबकुन्द समस्थियाव गावनि बियाबावनो बियो देरहागोन ना देरहाया आंहा सन्देहसो जानानै दङ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीनि सायाव। ओरैनो थिफुदला बाथ्रा बुंनानै लाब गैया। ओमफ्राय हायोब्ला नोंथ' दा बर'फोरनिनो सेकेन्ड राजा, बे हिसाबै नोंनि सान्थ्रि गाहायफोर सासे MCLA जानानै दङ नङा होमबा? सानजारां बिथांखौ स्वर्गियारिखौ नोङो EM बिबानाव मास 2-3नि थाखाय होनानै होलाय, एसे बिहाबो पकेटआ खालि जानानै दङ। नों हारसिंल' डिपुटि चिफ 2 गाहाम सियार MLA लाइबावसो माबानि आसामनि। दा बेयाव बे हिसाबै नोंनिखौ मोनसे होनानै होयोब्ला कत मोजां जायो। दा बेयाव इउपिपिएल दासिमबो नांसमथाबगासिनो दं सिबाय बहाबा गावनि समस्थियाव थांनानै बुंहरजादलायदों। नोंहा बहाय रावबो नोंनि समर्थन रावबो मानसि गैया होननानै बुंहरजादलायनाय। एखनबा फेसबुक गावनि पेजआवहाय माबा माबि लिरनानै हगारो, ओमफ्राय दानफिननानैबो होलायो बेफोरबायदि। थ' ओंखायनो बेफोरखौ एसे नायनानै मालायखौ 0 जानो थांगासिनो दङ होननो बुंनायनि सिगां नोंहाबो जे बेसेबां मैला दङ फिखुङाव, डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथाङाबो गोबां मैला दं। जोंलाय सानलायथिदोंमोन NDFB आफादाव गोबां सेक्रिफाइस खालामबाय, दुखु दाहा लाबोबाय। हाजो मानखोनायाव नोंजोंबा हले हायामोन दै सार, सेंग्राफोरबाबो रावबो हायामोन नोंजों, आं बेखौ बुंहरगोन एसेब्लाबो। हाजो मानखोनायाव अस्ताद आरो बायदि रोखोम हाजोआवबो हायो नोङो मानखोनो। किन्तुबा दा खुंथायाव फैनाय लगे लगेनो रायजो राजाया सोर नङा होमबा बेखौ सिनायनोनो रोंला। बेफोरथ' बाद हो, NDFBनि जाय समर्थन खालामनाय, दोननानै बुख्रेब जानाय बा सोरबा जिनाहारि खालामजानाय नंगौना नङा? थ' बेफोरखौ दिनै नायहैनो समानो गैया बियो दिनैहाय। गावनि बेक्तिखौल' साननायल' सिन्था खालामग्रा जाबाय। बिथाङा जारागुरियावबो थायोमोन, दुमबाजार, अक्सिगुरि, जारागुरि बे खन्द'आ बिनि फुरा आबदामोन बै समावहाय। किन्तुबा बै जायगायाव थांनानै बेसेबां रायजो राजाजों बिथाङा लोगो हमलायो आरो रायलायहैयो। दुमबाजार बायदिया बै समाव हाग्रा जोबमोन बे एरियायाव, बे ओनसोलाव बर' सेंग्रा सासेबो मोजाङै ओंखारनो हायामोन। कलेजाव थाङोब्लाबो दुदु दादा बुजा हरोमोन आर्मिफोरजों। थ' बैफोर बेक्तिफोरनि न'आव थ' माब्रै दङ एसे मोजां गाज्रि रायलायहैनांगौ। थ' बेफोरबायदिबोथ' गैया। जोंलाय आरो बाथा बुथा नङा होमबा? जों मैला मैथा मानसि नालाय जोंलाय बोरैथो थांलायखो। दिनै नोंसोरो बर'निनो गबिन्द चन्द्र बसुमतारीया बर' जाथिनि बर' हारिनि सेकेन्ड राजा, डिपुटि चिफखौ सेकेन्ड राजा होना होमबा? बे आरोखि गोलाव बाथ्रा बुंबाय। डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीनि फंनैसो बिबुंथि मिलौदो रावजों बुंनाय एसे खोनासंना लानि। এতিয়ালৈকে এই বিষয়ে একো আলোচনা হোৱা নাই, যেহেতু বৰ্তমান কেন্দ্ৰ চৰকাৰতো ৰাজ্য চৰকাৰতো আমাৰ কাউন্সিল চৰকাৰতো একেলগে চৰকাৰ চলাই আছোঁ। আমি একেলগে কাম কৰি আছোঁ। নিৰ্বাচন কেনেকৈ খেলিব নেখেলিব সেইটো এতিয়ালৈকে আলোচনা কৰি সিদ্ধান্ত হোৱা নাই। সেইকাৰণে এই বিষয়ত মই বিশেষ মাতিব বিচৰা নাই। কিন্তু আমি ভাবোঁ
যে একেলগে যিহেতু কাম কৰিছে একেলগে আমি বুজাবুজিয়ে হওক বা কিবাই হওক আলোচনাৰ মাজতে যিটো সিদ্ধান্ত সেইমতে আমি ইলেকশ্যন ভাগ ল'ম তাৰমানে BPF এতিয়া কি বুলি ক'ব দিশহাৰা হৈছে কাৰণ যোৱাবাৰ তেওঁলোকে 17টা MCLA জিকিও চৰকাৰ গঠন কৰিব পৰা নাই তাৰপিছত তেওঁলোকৰ 17টা MCLAৰ ভিতৰত পলাই মাত্ৰ 9জনহে বাকী থাকিল যায় আৰু তথাপিও হাগ্ৰামৰ মহিলাই এতিয়াও কৈ থাকে যে আমাৰ চৰকাৰ হ'ব কাইলৈ পৰহি UPPL চৰকাৰ ভাঙিব কিন্তু 4 বছৰ সম্পূৰ্ণ হৈ গ'ল এতিয়ালৈকে ভঙা নাই তাৰপিছত তেওঁলোকে ভাবিলে যে এইবাৰ আমি যিবিলাক MLA আছে তেওঁলোকে কণ্টেষ্ট কৰিবলৈ MCLA আৰু যিকোনো প্ৰকাৰে চৰকাৰ গঠন কৰিব হাগ্ৰামৰ মহিলাৰ নেতৃত্বত কিন্তু আমি এই কথাখিনি স্পষ্টকৈ ক'ব পাৰোঁ যে বৰ্তমান কোকৰাঝাৰ জিলা চিৰাং জিলা আৰু বাক্সা জিলাত BPFৰ কৰ্মী প্ৰায় শূন্য কাৰণ তেওঁলোকৰ পাৰ্টি ৱৰ্কাৰবিলাকে বেছিভাগেই UPPLৰ আহিছে আৰু কিছু সংখ্যক BJPত গ'ল তেওঁলোকৰ তৃণমূল পৰ্যায়ৰ কৰ্মীখিনি মাত্ৰ অলপ আছে আৰু সেইকাৰণে সেইখিনি সংখ্যক কৰ্মীৰে হাগ্ৰামৰ মহিলাই চৰকাৰত বহিবৰ কাৰণে যি ধৰফৰাই আছে সেইটো এটা অলিক সপোন আৰু সেইকাৰণে তেওঁলোকে যিয়েই নকওক আমি এই কথাখিনি স্পষ্টকৈ ক'ব পাৰোঁ যে হাগ্ৰামৰ মহিলাৰ নেতৃত্বত BPFে কোনোদিন চৰকাৰত নাহে আৰু তেওঁলোকে চৰকাৰত আহিম বুলি যিটো বক্তব্য জনসাধাৰণৰ মাজত প্ৰকাশ কৰি আছে ৰাইজক ফুচলাবলৈ চেষ্টা কৰি আছে ৰাইজক ভুলাবলৈ চেষ্টা কৰিছে এইটো এটা দিবা স্বপ্ন শুই থাকোঁতে দেখা সপোন কেতিয়াবা বাস্তৱ ৰূপায়িত হয় কিন্তু নোহোৱাকৈ জাগি থাকি যিটো সপোন দেখে সেইটো কেতিয়াও বাস্তৱ ৰূপায়িত নহয় আমি চৰকাৰ গঠন কৰিম সেইটো আসনটো আমি নকৰোঁ কিন্তু চৰকাৰ গঠন কৰিম এককভাৱে কৰাৰ কথাটো আমি কম যিহেতু ৰাজনৈতিক দলৰ সদায় চৰকাৰ গঠন কৰাৰ কথাটো ভাবে আৰু সেইমতে নিৰ্বাচন খেলে আমি এইবাৰো আশা কৰিছোঁ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বতে চৰকাৰ হ'ব